दानिया नैबे मोनसे वाटारफल बेखौ नायनो फैबाय जोङो बोथोरा खुवा खुवा जानानै दं बेनि थाखायनो वाटारफलखौ नुथ'वाखै दसे नेनोसै पुरा खुवा ओरै सानैजों मालाय फट' खेबजानायाव बेस्थ' नै ओइथिं नाय घोड़ा एलाय घोड़ा वाटारफल नायग्राफ्रा नै नायहरबायदों नुवा रामहा और माउट्रप बाव जायन्ट नेचुरल रक दङ दा बेखौनो जों नायनो फैबाय नैबे कोन शेपनि माबा मोनसे अन्थाइ ना नेचाराव मा जे दङ आरो बै दै नुदों बे मा जायगा जाखोलै एथ' मोजां वा मोजां मोनाखै बाबा मानो रागा जोंनो नाङालै दङ नेचारनि क्रिएशना अमेजिं आयौ बिराद मोजांलै बिराद मोजां जेला बारा मोनना वाटारफला अब्ला इनि खोथा बिराद स्पिड नालाय जानो आरो नंगौ वाह खारनो नाङा बाबा मारै मोनखो फैनानै आयौ डेन्जार जायगालै बियो क्या है मा बिलाय भाग गया नंगौ ना मामोनथाय क्या है इधर जा सकते हैं रास्ता है क्या रास्ता है कि नहीं जंगल है ज्यादा नीचे मत जाओ ज्यादा नीचे मत जा ठीक है खतरनाक है गाखोनो हानाय नङा दा है थांला एखेसो थांलालै हाग्राबारियाव जंगल है चलो जंगल है है हाग्रा थारलै बेनिफ्राय बांलादेशखौबो नुहुरो सिखारबाय बाबाया नायहो बाबा ओरै नायलाय नङालै ओरै माबाखौ नायहो भिउखौ नायहो वाव होनदो बाबा बोरै ओरै देखायदोलाय मानसिखौ है थब गलांगोन बोरैबा मायाव सफैखो नोंलाय बांलादेशआव सफैबाय मासिना उफ मा जायगा मोनखोथाय पुरा खुवा खुवा जाजोब्बाय बाइकजोंनो फैदों मालाय ने